बयनिसिमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम बेलासि मुगानि दासिमबो माने आंनि प्रेमजित नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान आपडेटफोर लाबोनो हायो नोंथांमोननिसिम। दायो माने आंनि आपडेट लाबोनो थाखाय साननाया बेनो जाहैबाय आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार जि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानैहाय होबाय 40 लाख आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय मेम्बारफोरनो 10,000 रां होसिगोन होननानै बिथाङा दिनै सिमान जाबाय आरो निउसावहाय होबाय बड'लेण्ड बुब्लियावहाय। बेनिखायनो आङो बेखौनो माने नोंथांमोननो लाबोनो थाखाय गोसो जादों। नोंथांमोना बे थाखाखौ मोनसिगोन 10,000 रांखौ नोंथांमोना मोनसिगोन। अन्नानैहाय नेबायल' थादो लोगोफोर। बे 10,000 रांखौहाय मोनोब्ला नोंथांमोना बेबादिनो दख'ना ब्लाउसफोर गाननो थाखायहाय मोनसिगोन आरो हिमन्त बिश्व शर्माफोरनिफ्राय। नाथाय बे बाथ्राखौ बिथाङा लाखिनो हायो ना हाया आरो बेबादिनो जबान जाखानाय खोथाफोरखौ बियो होनो हायो ना हाया उननि समावहाय नायदो आरोखि। आरो मोनसे आपडेट बावा जाहैबाय क्लास 9आव फरायनाय साफ्रोमबो गथ'फ्रा साइकेलखौहाय बे जुलाइ एबा आगष्टनि गेजेरावहाय मोनसिगोन होननानैहाय बिथां बिश्व शर्माया बुंदों। आरोबाव मोनसे आपडेट बावा जाहैबाय बेबादिनो मोनसे आपडेट बावा बेनो जाहैबाय लोगोफोर, बाबुमोन रानिमोन अन्नानैहाय नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो नायदो आरो नोंथांमोननिनो माने बाबुमोन रानिमोननिनो माने मोनसे मुलाम्फा गोनां जागोन। हिमन्त बिश्व शर्माया बेबायदि फोसावबावदों जे मेट्रिक आनजादावहाय जायफ्रानाखि 75% नाम्बार लानानैहाय उथ्रिनो हादोंमोन बिसोरनो बेबादिनो 16,000 रांनि जायगायाव बेबादि स्कुटि होनो थाखायहाय बेबादिनो थिरांथा लाबाय। अन्नानैहाय बे समखौहाय नेनानै थादो लोगोफोर आरो बाबुमोन रानिमोन अब्लानो मोननो हासिगोन आरोखि। आरो मोनसे आपडेट बावा जाहैबाय आरो बेबादिनो नोंथाङा बेबादिनो टाउन सहराव थांनानैहाय बेबादिनो गाइखेर लोङो नामा एबा साहा लोङो नामा? टाउन सहराव बेबादिनो माने गोबांथार बेबादिनो गाइखेरफोरखौ मोसौनि गाइखेरफोरखौ मोननो थाखाय जोबोद गोब्राब जायो आरो बेबादिनो केमिकेल लागायनानैहाय साहाखौ फुदुङो आरो बेबादिनो लोंनाय जायो आरोखि लोंग्राफ्रा। बेनिखायनो साबधान जा लोगोफोर। टाउन सहराव बेबादिनो निउसावहाय आपडेट होबाय थागासिनो दङ। बेनिखायनो गाइखेरफोरखौ बे केमिकेल होनाय गाइखेरफोरखौ लोंफ्लाङोब्ला नोंथांनि मोदोमावहाय बेमार आजारफ्रा सोमजिनो हागौ आरो। बेनिखायनो साबधान जा लोगोफोर। टाउन सहरफ्राव थाङोब्ला बेबादिनो साहाफोरखौ दालों। लकेलनि बायदि लकेलाव नोंथाङा लोंनो हागौ, नाथाय जोंनि बे लकेलाव हले माने मोसौफोर मोनो आरो मोसौ गाइखेरफोर जोङो मोननो हायो आरो जोङो साहाफोरखौ जों लोंनाय जायो लकेलावहाय आरोखि। खिन्थु नाथाय गोजानावहाय बे टाउनफ्रावहाय माने मोसौ गाइखेरखौ जों मोनलाबायनो हाया आरो। ओमफ्राय मोनसे आपडेट बावा जाहैबाय नोंथांमोना PM किसान आपडेट खालामदोंमोन नामा? PM किसानखौ नोंथांमोना नैबे जुलाइ मासावनो मोनसिगोन आरो बेबायदिनो बियो जाहैबाय PM किसाननि जि गामि केम्पेइन खालामनाय बियो जोब्बाय। एग्रिकालसारनि अफिसारफ्रा बेबादिनो गामि हाबनानैहाय सोरनाव मा जादों, सोरनिया माने EKYC जायाखै, सोरनिया माने पस्ट अफिसावहाय एकाउन्ट खुलियाखै, बेफोरखौ माने नायबिजिरनानै बिथांमोना सम होनाय जाहैबाय। बिनि थाखायनो नैबे PM किसाना लेट जानाय जादों आरोखि लोगोफोर। अब्ला दिनैहाय बे केम्पेइना गासिबो जोबजोब्बाय EKYC खालामनायनिया।
बेनिखायनो माने नेबाय थादो लोगोफोर, नैबे जुलाइ मासनि गेजेरावहायनो मोनसिगोन आरो। नायदोंबाय लोगोफोर, बेयो जाबाय नाम्बार 1 सालबारि, बेबादिनो सुइस गेट। दिनै बे सुइस गेटआवहाय आङो बेबादिनो माखासे आपडेटफोर लाबोदों, अननानैहाय नायलांदो लोगोफोर। नै ओरैबायदि मोजां लकेसना, आरो बेलासिबो, आरो सान्दुंबो गैया, अखाबो गैया, ओरैबायदि साइलेन्टनो। नै नायदो लोगोफोर, बिनि सुइस गेटनि जि साइज बाइज बेफोरखौ नायदो नै लोगोफोर। बे दैया जाहैबाय मराबुहुर दै, बे जाहैबाय माने ओरै सान्थिफुरनि ओरै साहाथिंजाय फैनाय बे दैया, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आरोखि नैबे दैया। नायदो लोगोफोर, नै बेजों जाहैबाय माने बारलांग्रा लामा दं आरो। ओरैनो साइकेलथ' नङा, माने आथिंजों फुटजों बेखौहाय माने आथिंजों बेखौ थाबायलांनो हायो आरो, ओमफ्राय ओरै बारस'लांनो हायो आरो। ओमफ्राय नै बेजों जाहैबाय माने गोजौजों थांनानैहाय बेखौ साखोनानै बिनि दरजाखौ बोखोनाय जायो आरो। नायदो लोगोफोर, नायनै बेयो जाहैबाय दरजानि साखोग्रा माखासे आइजें आइलाफोर। नायदो नै लकेसना माबायदि। बेयो जाहैबाय, बे सुइस गेटआ जाहैबाय बालाफारा, आमलाइबादा, बेबादिनो गामिजोंहाय लांग्रा केनेल लांनाय जायो आरोखि बेखौहाय। नायदो नै लोगोफोर, सारिगिदिं बर' गामि, सारिगिदिं सोमखोर समायना बिफां लाइफां, दै, ओरैबायदि बालाझार ओनसोला सान्थि, ओरैबो दै ओरैबो दै, लामा गामि गेजेर गेजेर लामा, ओरैबायदि नायनो मोजां साइज बाइज। हामबायसै बिदिब्ला, थेंकिउसै, जय हिन्द।